অপেক্ষাৰ অন্তত আহি গ'ল ফেব্ৰুৱাৰী মাহটো আত্মসহায়ক গোটৰ মহিলাসকলৰ বাবে অতি ভাল মাহ কিয়নো মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এই কথা উল্লেখ কৰিছে যে আত্মসহায়ক গোটৰ সদস্যসকলে লাভ কৰিবলৈ গৈ আছে ফেব্ৰুৱাৰী মাহতে 10,000 কোটি টকা প্ৰথম পৰ্যায়ত 10,000 কোটি টকা লাভ কৰিব দ্বিতীয় পৰ্যায়ত লাভ কৰিব 25,000 কোটি টকা हेलो एवरीवन फिन खेबसे लोगोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन इन्टारेस्टिं आपडेट मोननैसो लानानै फिन खेबसे समायाब्लाबो फैफिनबावनाय जाबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोंहा गिबिसिन आपडेट्सआवहाय थागोन जोङो बयबो मिथिखानाय आवगोलनिफ्रायनो निउसे गोबांथार फोसावबोबायना जोंहा जिथुनाखि एसएचसि नि रां सेविंग्स एकाउन्टआवहाय हाबनो थांगासिनो गोबां निउस नुबोबाय नाथाय नेयै बाबाय ना बेसेबां नेबावनो खालि निउसावल' बुंबाय थायो फैसाया हाबा थ' फाइनालि जोङो मिथिनो मोनखादों बयबो फेब्रुवारि दानावनो पार्सनेल एकाउन्टआवहाय बेबायदि 10,000 रां हाबनो थांगासिनो दङ आरो फेब्रुवारि दाननि मा खालाराव हाबगोन ना थ' जोङो दासिमबो बेबायदि फिक्स मिथिथ'नो हायाखै नाथाय फेब्रुवारि दानावनो हाबगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो नेगासिनो बयबो भेरिफिकेसन जालांबाय गोबांथार सम नेबाय ना नाथाय माब्ला हाबमारगोन जोङो दा मिथिनो मोन्दों निउसफोरनिफ्राय बा सुलुंफोरनि गेजेरजोंहाय जोङो नैबे फेब्रुवारि दानावनो फैसाया हाबनांगौ एकाउन्टआवहाय ना थ' जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय फैसाया हाबसिगोन आरो बारा दिन गैला दिनै फेब्रुवारिनि बेबायदिनो 3 तारिख मोनफैबायानो ना थ' थाबैनो निस्सय हाबसिगोन जानांगौ थ' जोङो नेनानै थायोब्लानो जाबाय 10,000 मोनसिगोन ना थ' बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय एसएचसि निल' नङा थ' PM किसाननि 2,000 राङाबो फेब्रुवारि दानावनो हाबनो गोनां थ' जोङो मिथिनो मोनबोगासिनो फेब्रुवारि दाननि 24 खालाराव हाबगोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों दा जोङो वेट खालामगोन आरो नेनांसिगोन ना थ' फेब्रुवारि दानाव गोबां माने राङानो गोबां रां हाबगोन थ' जायफोरा मोनबाय थाखायो ना थ' मोनगोन जोङो चेक खालामनानै नायोब्लानो जाबाय वेबसाइटआव थांदो वेबसाइटआव थांनानैहाय जोङो FTO प्रसिडा इएस जादोंना जायाखै चेक खालामनानै लादो आरो इएस जादोंब्ला 100% फैसाखौ मोननायनि चान्स दङ आरोना थ' बिदिब्ला एसएचसि नियाबो नेनांसिगोन साननैसो आरो PM किसानाबो नेनांसिगोन ना थ' बारा दिन गैला मोनथारसिगोन बे मासाव माने गोबांथार राङानो रां हाबगोन जेरैबायदि मामायाहाय फोसावनानै होलांखादों ना थ' जोङो बे हिसाबै वेट खालामनोसै जोंहा एसएचसि नि जिथुनाखि हाबनो गोनां 10,000 सोर मोनगोन आरो सोर दानजागोन ना बिखेखके बियो आइजोफोरनिसो नाथाय बांसिनै PM किसानावहाय हौवाफोरा मोनो जानांगौ ना थ' जियानो हक नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बांद्राय गोलाव खालामनो सानाखै बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन गोजोन्थों बाय